आङो सिगां बयबो जोंनि बर' बोराइ आइ आफा बयखौबो बिदा बिनानाव आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय, खुलुमबाय। आंनि बुंनांगौनि थांखिया बेनो, दिनै बोलेबम जोबथा ब्रैथि सान। बोलेबमखौ मानो मानियो बेखौ आं बै समावबो बुंखाबायमोन, प्रथम जागायजेननायाव लाजेननायाव। थेवब्लाबो दिनै आं बुंनोसै फंनैसो बाथ्रा। बेनिफ्राय जग्य हथिनि बाथ्राबो आं बुंगोन। बोलेबमखौ जोंनि बर' हारिल' नङा, सारा प्रिथिबि बयबो मानियो। बेहा रानसि जायगायाव जेब्ला राबना हिमालय पर्बतनिफ्राय कैलाश पर्बतनिफ्राय आफा शिबलिंगखौ बिहैनायाव लाबोदोंमोन, आफा शिबा बुंहरदों खिन्थु जे राबन नों लांनो हागोन, नाथाय लामा ससेयाव हायाव जुदि नों दोनोब्ला नों बेखौ दैखांनो हाफिननाय नंला होननानै बुंहरखादों। दा बिनिखायनो बे खोथाखौनो बुंनाय जायो, खोन्थानाय फोरमायनाय जायो जे राबना लाबोनानै ओरैबादि लामा ससे बिहार जेब्ला मोनफैयो रानसियाव, बेवहाय बिष्णु भगबाना बेखौ पलिसि खालामनानै लावखार जानानै बेयो ब्राह्मण बादि जानानै मोसौ गुमनानै राबनखौ शिबलिंगनिफ्राय बोरै आखाइखौ नागारनो हागोन, बोरै हायाव दोनहोनो हागोन, बेखौ पलिसि खालामनानै भगबान बिष्णुआ मोसौ गुमथिनानै बेखौ दै गांहोयो आरो दै गांहोनानैबो बेखौ जोबोद गोबां हासुनो ओंखारहोयो। दा बेवहायनो बे दै लोंनाय आरो हासुनायजों बै ब्राह्मण बिष्णु भगबानखौ गाबज्रिहरनानै बुङो, ओइ ब्राह्मण गथ' ओरै फै, नैबे शिबलिंगखौ लाथ', बहाबा दै लोंनो मोनगोन नामा? आं जोबोद दै गांदों। बेबायदि होननायाव औ मोनगोन हुजुर मोनगोन। बेहाय बिष्णु भगबाना बेनो दैहुआव दै होफैयो आरो बे दैहु दैखौ लोंनानै बे हासुनो ओंखारो। बे हासुनो ओंखारनायाव बुङो, नोङो बे शिबलिंगखौ लाथ', आं हासुनानै फैनि। बाहाय बे हासुनायावनो 1 घन्टासो नांबाय। बे गथ' मानसि ब्राह्मणा दैखांनो हाला होननानै दोननानै बहायनो बे बैद्यनाथ ब्राह्मणखौ सिमाङाव सोबनायनानै भगबान शिबा बहायनो स्थापित खालामदों। बै बैद्यनाथ गुरुखौ गावनो बुंलांदों जे हे फिसा, आङो शिब बुंदों, नोङो नैबे आंनि लिंगखौ बहायनो स्थापित खालामनानै दोनबाय, दैखांनो हायाखिसै राबना, दानो फुजा होनांगौ। नोङो जुग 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 सत्य जुगनिफ्राय कलि जुगसिम नोंहा नाम मोनगोन। नोंनि नामैसो बे मन्दिरा बैद्यनाथ मन्दिर जागोन। बेवहायनो सुबुं मानसिफ्रा दोबै दोबै दाब दाब जायगानिफ्राय फैनानै खुलुमग्रा जागोन, दर्शन खालामगोन, भेट खालामगोन, नोंनि शरणाव फैगोन। ओमफ्राय नोंनि नामा फेमास जागोन, नोंहा सोर्गोबास मोनगोन आंनि बे अननायाव। ओंखायनो नों बेहाय फुजारि जानानै थानांगौ होननानै शिबा बुंलांदों। दा बेवहाय बेखौनो बुंदों जे बिनि उनाव ब्रैथि बा बाथि जुदि श्राबन मासाव गोग्लैयोब्ला बे बाथि बा ब्रैथिखौ खुलुमनो फैथारनांगोन। सोरबा माबाफोर उसुबिदा जादोंब्ला बे आलादा खोथा, खिन्थु शिबनि महाशिब बे लिंगआव सोरबाफोर दै लुयोब्ला, गाइखेर लुयोब्ला आरो बेरेमोदै होयोब्ला, घि होयोब्ला, गाइखेर दाखा होयोब्ला बेहा फोन मोनगोन, मक्ष मोनगोन, सोर्गोबास मोनगोन। आरो बियो माब्रैहाय मा होदों बिनि आशीर्बाद मोनगोन बेखौ बुंलांदों शिब भगबाना। दा बेनिखायनो बोलेबम होननानै बयबो बैद्यनाथ मन्दिराव थांनानै शिबलिंगआव, बैद्यनाथल' नङा, जि जायगायाव तीर्थस्थान दङ, जि जायगायाव सोरबा ब्राह्मणा फुजारिया शिबलिंग गायसननानै फुजा होदों, दै लुदों, गाइखेर होदों, घि होदों, गाइखेर दाखा होदों, बेरेमोदै होदों आरो बिनि अनगायै सेलेखा होदों आरो सिबिं होदों, माइरं होदों, सिनि होदों, खुसेरनि बिदै होदों, बेफोर आलदा आलदा आशीर्बाद दङ। दिनै आं बेखौ गोलाव फोलावनो सानला, आंहा ग्राहक दङ, फुजा होनो फैदों आंनि मन्दिराव, दा बिसोरखौ आं फोजोबनांगौ। बिनि उनाव हम यज्ञ सावनाय जागोन आफा महादेव शिबनि नामै। बे आफा महादेबनि नामैल' नङा, हम यज्ञआनो गोबां बेसेबा गिदिर महायज्ञसिम थाङो। बे यज्ञखौ होआब्लानो बे शिबनि फुजा होनाया यज्ञता आरोग्यता जानाय नङा। बेनिखायनो फुजारिया जेरैब्लाबो यज्ञखौ होथारनांगोन, आहुतिखौ होथारनांगोन।
आहुति होआब्लानो बे फुजारि जेसेबां फुजा होदों जेसेबां आइ आफा फैनानै भेट दर्शन खालामफैदों शरण लाफैदों बे जाफुंनाय नङा बेखौ शिब भगवान महापुराण शास्त्र लिरनानै गालांखानाय वैदिक धोरोमनि माबायाव बुनादियाव नीति नियमाव गालांखानाय दङ बेनिखायनो दा आङो नैबे फुजा होनाय मानसिफोरनि जोबथानायाव आङो हम यज्ञ होनानै फोजोबनाय जागोन यज्ञ होनाया खालि शिबनिल' नङा सरस्वती होन लक्ष्मी होन विश्वकर्मा होन आरो पृथ्वी होन हनुमान बुं जेखि देवता विश्वकर्मा बुं विश्वहरि विश्व नागेश्वरी जगेश्वरी जिखुनु बुं जिखुनु मोदाय दावतायावनो हाबा हुखा मोजां गाज्रिनि यज्ञहति होआब्लानो बे आरोग्य जाया होननानै बुंलांदों आरो शिब पुराणाव लिरनाय दङ ब्रह्मा यज्ञहति ब्रह्मायाव लिरनायबो दङ बिनिखायनो ब्रह्मा सृष्टिकर्ता विष्णु पालनकर्ता महादेव देवंकि देव महादेव बयनिबो देवंकि देव बे संहारकर्ता अनसुला बे भगवान शिबनि थाखाय दिनैनि जोबथा ब्रैथि सावन मासनि गेजेराव हम यज्ञ जोबनानै होनानैसो फोजोबनाय जागोन बेनिखायनो उसित जानानै फैयो हम यज्ञ होआब्ला बे ब्राह्मणा आरोग्य जानाय नङा बेनिखायनो आङो आइ आफाखौ दिनै खावलायदों जे जोंनि बर' हारिनि जिखुनु धोरोम मानिया मानो नोङो यज्ञखौ होनो बावनाय नङा बावनो मोननाय नङा मानोना नोङो यज्ञहतिखौ होथारनांगौ बे यज्ञहतियानो जोंनि हाबाफारियाव गोबां शुद्ध रिद्धिकरण जायो सिद्धिकरण होननानै बुंखादों रिद्धिकरण होननानै बुंखादों ब्रह्म यज्ञ होआब्ला खुनु हाबा बायदि खामानियाव जानानै फैया हाबा हुखायावबो हिन्जाव गोदान हौवा गोदाननि गेजेराव यज्ञहतिजोंसो बिया बारि गोथार जुलि होनानै होनांगौ बेखौ आं दिनै बुंनाय जायो बा सरस्वतीनि बा आइ लक्ष्मीनि बा हनुमाननि गणेशनि जिखुनु देवता देवीनि नोङो गथ'फोरनिबो फुजा होआ मानो यज्ञहतिखौ होथारनांगौ यज्ञहतिजों आहुतिजों गाबख'नांगौ बेनो सबसे श्रेष्ठ बेनो सबसे आरोग्य मोनगोन बयखौबो बेखौ बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों ओम भोलेनाथ बम बम भोलेनाथ महादेव शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय खौथि खौथि खुलुमबाय आफा शिव महादेव की जय मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा ब्रैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो ब्रैथि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों